Meeting wa bo hai bus kang na salar gai kawro sabla jaka tini sini balai গুরুত্বপূর্ণ important sini CC meeting engka sini NC Department quarter sing kemang ma topik ti kok salaika ek number je agenda angkai sini present political situation out sing group salaika ta kai sange sini block level lo sini BSC village level অনেক প্রবলেম তংখা আবতি সালাইখা গতে চিনি দিল্লি অভিযান जों दिनै कमिटि खाखा जों दिल्लीयाव थांनाय जों पेन्डेमिक पाइखांखाय जों आइपिएफ तरफ থেকে दिनै 23 আগস্ট आव जों पालायलायनाय तेबो जों अ पेन्डेमिक पाइमेन उलावनो जों कायसा सेन्ट्रेल गैदारिं जों खालायनाय दिनै जत्त जों एलाइड अर्गानाइजेशन तिगि जों कायसा बिग गैदारिं खायनाय जों नाखा जों कमिटि खायखा जत्त जों ब्लक थांगै जों दिनै रिभिउ खालायनाय बागै जों गासै कमिटि चंखा जत्त तिब्रानि एडिसि ब्लकआव थाङै दिनै एमएलए रक आरो चेयारमेन जों चंखा द्रिं कुमारी आंनो बन नेतृत्वे जों जत्त ब्लक थां भिजिट खालायनाय अबेखलै जों गोबां प्रग्राम लाखा दिनै जों अमा साइमो जों अमा दिनै रुटिन मिटिं दिनै सीसी मिटिं जों खालाय थांलायगौ तेबो दिनै जुलाइ मास बिसिङावनो दिनै जत्त जों डिभिजन लेभेल रिफर्म मा खालायनाय रिसार्च डेस्क मा खालायनाय दिनै youth IPFT IWFT दिन जत एलाइड अर्गानाइजेशन ते IPFT दिनै 34 34 टा दिनै दङ डिभिजन आरो नते बे रिसाबल खायै रिभिउ खायै टोटाल के फर्म खायनाबाबो जों आबो जों निर्देश रेखा बनिमा जों गोबां दिनै जों कक सालायका आं खागाव जों तेवसे जों IPFT जों रिभाइभ खायनाय जों साइमनाव ताबक दिनै IPFT पार्टी रक ताकफोर जों ठीक दंखो दिनै ग्राउन्ड दिनै विलेज लेभेलाव डिविजन लेवल प्राइमरी कमिटी अंचल कमिटी अब जों तैसे रिभाइभ खालायनाय आं खागाव दिनै पादे तैबो हामनाय दिनै गोबां दिनै प्रग्राम एक्शन प्लान जों खायखा आबरो जों इमिडिएटलि जुलाइ मास बिसिनो आबो जों खालायनाय तैबो जों अरनुखा दिनै कयजन नेतारक दिनै थांनायरो जों दिनै एक्सपेल खायगा जों पार्टी सिद्धांत नाखा अरखो दिनै दङ दिनै चेयारमेन खरसा नरेन्द्र देब बर्मा बर जों दिनै मिटिंआव जों मोनसे एक्सपेल खायखा 6 इयारनि बागै दिनै बिरेश देब बर्मा जों बरम एक्सपेल खायखा दिनै प्रकाश सिसिम जों बरम एक्सपेल खायखा गते दिनै युनि बुरि बदलनि दिनै सप्तान देब बर्मा जों बरम एक्सपेल खायखा दिनै आदिशानि दिनै पिटार देब बर्मानबो जों एक्सपेल खायखा बरम जों 6 बोसोरनि बागै एक्सपेल खायखा आबो जों दिनै सिद्धांत नाखा तैबो जों दिनै बिसिङाव जे बर'रक दिनै जों दिनै नुखा जों दिनै पेपार जों नुखा आबो पेपार से जों नुखा दिनै पेपार बुंसे आजकल फरिया दं जे जों नुगमानि आबो फल्स रिपर्ट जों खबर नाखा जों बिश्वकति देब बर्मा तै जनार्दन देब बर्मा दिनै एमएलए न बर जनार्दन त्रिपुरा ब्रक जे दिनै अयन पादे थांनानै बेखौनि ब्रक एलिगेशन दिख्लायमानि आबो फल्स आबो टोटली फल्स आं रिक्वेस्ट खायनाय जे बाबे हमहाय सटिक नि रिपोर्ट माय सापर्यन्त जाते हमहाय ताखायथुम आइ रिक्वेस्ट दिनै पत्रिकान कयनाय मिडिया कयनाय जाते हमहाय फल्स रिपोर्ट तारौथुम जों बर मालायखा सोंलायखा जों दिनै र जनार्दन त्रिपुरा दिनै एमएलए बो प्रेजेन्ट दङ जों मानो सोंखा बकुनो सायनाया आबङै आं अमनो सानाय जे दिनै पाब्लिक रो कुनो बिबान्त तांनो बर कुमाव दिनै पत्रिकार फल्स रिपोर्ट थायो आरो बागै जों कुनो बखाबायना गरै जों ताखौ ठीक दङ दिनै IPFT जों ग्राउन्ड लेभेलाव जों बलाय स्ट्रं दङ हामबाय